लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय नै मादैया आदैनि दाउ सावनायखौ एसे शेयार खालामलायबाय नोंथांमोनजों जिहेथु जोंहा आलासि फैगासिनो बेनिखायनो आलासिनो जानो थाखाय न'नि दाउखौ सिथारबाय आरो बेबायदिनो न'आव फियोबा दाउफोरखौ गोसोबायदि सिथारना मोनजायो फैसायाबो बासियो बेखायनो जोंहा दा एसे लाब जादों आरो दाउ सिथारनानै फैसा 200-300सोआ ओमफ्राय लोगोफोर माथो होनबावनो आंना बेनोसै भिडिअआ संनाय खावनाय जानाय माथो दिन्थिनो रोंबावनो जेरावबो थांनो रोंला आरो ओरैबायदि बेस्थ' भिडिअखौनो रेगुलार होनो हाला दे सनाफोर केमाजों लोगोसे खमा होदो आलासि सानै फैगासिनो एं जब्ब पानि दाल दिया खावबा खावसोम लावबा लावसोम आदा गोसोम दैयाव बारसोम लोगोफोर दैखौथ' होबाय जेब्ला दैया होनानै ग्ल' ग्ल' गोदौनानै दै थैयो अब्ला आङो अनलाखौ उरनानै होनोसै ओमफ्राय आंना अनाबो रेडि जानानै दंखाथारसै लोगोफोर आंना दैया थैबाय अनलानि उरना होनसै अनलानिसो होनलायलांबाय अनला उरनोसै साबानि ओंख्रि मेरला थैयो अनखौ होखांबा आराम एरनांगौ नङाबा फिथर जायो जि मोजां अना ग्लब ग्लब गोदौबाय ओमफ्राय नै खारैजों हालदैजों लागायना होनसै आं वा खारैजों हालदैजों दै लोगोफोर बिदि होनांगौ अनला ओंख्रियाव गाव गावबागाव आइडियासो खिन्थु आं बिदि होयो आरो गोजा जासिगोन नै तेजपात होबावनोसै मादैया संख्रि साखिबाय दे लोगोफोर मोनबाय खांसै आङो बिराद साइज जाखाबाय गलदब गलदबनो अनला ओंख्रि नै लोगोफोर मालायहा ना फिसा फिसा फोरानबा आंहा नै ना सुलसो फोरानो नै सिंगि सुल ना सिंगि गोजा नै ओमफ्राय सुलै मारखा फोरानबाय आं ओमफ्राय नै ओरैहायबो सुल दं खावै दं गोथाव लकेल ना दुनियानि गोथावखौनो आं मोनजाजोबो बरिया ना सुल संसै लोगोफोर मैथाजों ना सुलजों नै लोगोफोर अमा ओमफ्राय खांख्रिखला आलु दरनै होनानै बिदि एवबाय अमा आलु खांख्रिखला ओमफ्राय नै ना सुलजों मैथा नाजों होना दोखो गोदौ होबाय आं मोनबाय बेबो खांनानै सिगलाव सलिद गोथाव जाखाबाय दै ओरैबादि लुबैना जादो जोंहा आलासिया मबाइल नायलायलायबावोसो दे जादो आयौ मानो ओंखाम जादा जादो दे जादो बरिया माथो अनला ओंख्रि अनला नै जोंहा खर'खौ लाबाय बोराय बुरै आलासिफोरनो ओमफ्राय मोदोम जा सालथे आलासि फैदोंनो नाया मा ना खोन्थाद' ना सल सालथे लायनाय ना ओमफ्राय सालथे लायनाय ओमफ्राय अमा आलुजों खांख्रिखला बेजों फ्राय एकदम बरिया बेवाइ संनाया टेस्टि ना बानलु लकेल
माथोเขาबियोबो जाखोरोना 15 आगष्टनि मुङाव 15 आगष्टआ मैयामोन ओमफ्राय दिनैसो ना मैयामोन जाबजुबसोहाय जाबजुब जाहोबाय नै आंहा आंनि आयं सनायानो आलासि जाफैनो होनबाय थानानै लेंहरबाय खौखिखिनो बिरादथार मबाइल रायलायबाय बिनि थाखायनो आलासि जाफैनांबाय आरो बिमा बिफाया जानोसैहाय आंना बाहागानै नै जोंहा बिसालाव माबा माबि लांफैदों मा लांफैदों नों नै जोंहा माबानो मा होनो उरायनानै गस्ला नागिरफैदों नै बेखौ लाना लाया नायद' सिख्रिखौसो बै सिख्रिफोरलांखौसो सिख्रिफोरलांखौसो लागोन नामा नोंलाय ए जोनायसोलाय बियो जोनायसो मा दोनदों गानजायो लानोबा लादो गैया नामा जोंना आलासि गथ'आ जि दावरावनो आलासि गथ'आ दे सुराय दे नै जोंहा गस्ला गोदान नायदों आयौ मोसालायदों आरो निबखौलाय निबखौ नै मानै नै आयंआ मानै हरनोसै नै माखौ लायो Thank you, teman. Ayo jadi. Wow. अबाव थाखुमानानै थाया नोंसोरा थाथाथाथा गाननो ओंखारलायबाय नै नोंना only 1000 piece लादो बनबो नङा माबो नङा बाराबा जाथियाखा नै मोनालायबाय वाव हाव मोनजोब्बाय